फ्रेन्ड्स बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा जोंहा मिथिखाबाय दाखालि गोबांथार भिडिअ नोंथांमोना नायबाय आंनि चेनेलाव बेनो जाबाय आसामनि हेल्थ डिपार्टमेन्टआव गोदान साख्रि 33,000नि बारा बेनि गेजेराव ग्रेड 4 आव ब्रैथि थाखोनि मासि जेराव मिनिमाम क्लास 8 पास जाबानो नोङो एप्लाइखौ खालामनो हायो बेसेबां बैसो नांगौ बेसेबां फरायनो नांगौ आरो मा नांगौ गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना लाबोखाबाय मानोना भेकेन्सिखौथ' फोसावखाबाय बेनो जाबाय ग्रेड 4 ग्रेड 3 टेक्निकेल आरो नन टेक्निकेल आरो नैबे ग्रेड 4 आव जेबो डिप्ल'मा नाङा नोंथांमोना सिम्पल पास खालामबानो एप्लाइखौ खालामनो हायो दा माब्ला खालामनो हागोन बोरै खालामनांगौ सोर खालामनो हागोन जों एडभान्स नटिसखौ नायगोन जाहाथे नोंथांमोना बयबो क्लियार जायो आरो सबसे मोजां बाथ्रा नोंथांमोना BTC आव पस्टिं मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोननि क'क्राझाराव आरो लोगोसे तामुलपुरावबो जुदि कमप्लिट जाहैयोब्ला नोंथांमोनाबो बे पस्टआव ग्रेड 4 आ माने पस्टिं जायो लोगोसे स्टाफ नार्सआबो जायो एन्ड टेक्निशियानफोराबो गोबांथार बावहाय साख्रिखौ मोननो हागोन दा जियानो जा जों थांनो अफिसियेल पर्टेलाव थ' दायो जों फैबाय DME नि अफिसियेल वेबसाइटआव मानोना DME आ कम्बाइन एग्जाम खालामो दे जेरैहाय DHS थाबाय DME थाबाय आयुष थाबाय आरो लोगोसे DHS आरो FW होननाय मोनसे थायो अके देन बिसोरो मा कम्बाइन एग्जाम खालामो माने नों मोनसे एप्लाइ खालामबानो बे मोनब्रै डिपार्टमेन्टआव नों खनसेनो एग्जाम होनानै जायखिजाया काट अफ गोरोबबाथाय नों बावहाय साख्रिखौ मोनहैयो दा बेनि एक्सुवेलि अफिसियेल नटिफिकेसना नैबावनो फैगोन दासिमबो बिथांमोना आपल'ड खालामथ'वाखै जाहोना जाबाय जे अफिसियेल नटिसखौ माने होथ'वाखै आरो नाथाय जों सिगांनि अफिसियेल नटिसखौ नायगोन जेराव क्राइटेरिया गोरोबखागोन आरो बेनो सेम थागोन आरो बे पस्टआ 4,000 एनाउन्स खालामखाबाय बेनो जाबाय ग्रेड 4 आरो लोगोसे टेक्निकेल आरो नन टेक्निकेलाव नाथाय गासैखौबो लाफायोब्ला गासै 33,000नि बारा दङ दा बेखायनो नोंथांमोना जाहाथे बयबो गोसो होयो आरो लोगोसे साख्रिखौ नोंथांमोना लानो हायो दा जोङो आपडेटखौ नायग्रोबावनो फिन कनसेप्टआव जाहाथे बयबो क्लियार जायो दा नै मोनसे बेखौ नायग्रोदो मोनसे बिगसिट बाजेट दङ माने आसामाव बाजेट खालामबाय आरो जों बेखौ मिथिखाबाय दाख्लैनो जों मिथिखादों नङा होमबा दा एभ्रि जिल्लायाव माने गासैबो डिस्ट्रिक्टआवनो मा खालामगोन जे एक्सुवेलि जिल्लाथ' नङा आरोबाव मोजांसिन बाथ्रा एसेम्ब्लि जेरावनोखि MLA दङ बिनि आन्डाराव 50 एबा 50 बेड थानाय 50 बिसना थानाय मोनसे हस्पिटाल खालामगोन बेखौ बुङो FRU होनना बुङो माने फार्स्ट रेफारेल इउनिट्स होनना बुंनाय जायो बेयावबो नोंथांमोना नार्सनिफ्राय लानानै डक्टरसिम मोनगोन आरो गोबां टेक्निशियान स्टाफ बावबो थायो जेरै एक्सरे खालामनाय ब्लाड टेस्ट खालामनाय आरो गुबुन गुबुन रोखोमनि टेस्ट खालामनाय बावबो नोंथांमोना मोननो हागोन बेखौ एभ्रि MLA नि आन्डाराव समिस्थियाव मोनसे खालामसिगोन देग्लायनिफ्राय बेखौ जागायसिगोन आरो अके दा बेवहायबो साख्रिया फैगोन बेखायनो नोंथांमोना मोजां चान्स दा बेखायनो बेफोर गासैखौबो लानानै मा खालामगोन नैबे फाइनान्सियेल इयाराव अके बे फाइनान्सियेल इयार जाबाय नै नोंथांमोना मोनदोंना बेनो जाहैबाय 2026 दायो सोलिगासिनो दङ आरो 27 सिम बेखिनि पस्टआ फोसावबाय माने लांदां मासि दङ 33,240 दानिया बिनि गेजेरावनो MBBS डाक्टाराबो गोबांथार दङ जों बेखौ दोनथ'थारबाय जों डाइरेक्ट 4 ग्रेडखौ जों नायनोसै दा नायदो नै 4 ग्रेड लेभेलाव आरो लोगोसे नैबे एकाउन्ट दङ नैबे एकाउन्टआ एसे पस्ट थागोन बारा थाया नाथाय ग्रेड 4 आव बांसिन 70% बेनिफ्राय थागोन माने 4,625 निफ्राय 70%आ बेनो जाबाय 4 ग्रेड स्टाफआव थागोन दा बेखायनो नोंथांमोना मिथिगौ जे जेनोखि पियन थाबाय सकिदार थाबाय वार्ड बय गार्ल थाबाय बेखौ नोंथांमोना मा क'क्राझार मेडिकेल कलेज तामुलपुर मेडिकेल कलेजाव पस्टिं जाफैगोन आरो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन दा बाव साख्रि मावनोबा बेसेबां फरायनाय नांगौ जों बेखौबो नायगोन नाथाय नैबे जाबाय टेक्निशियान गोजा दे ANM दङ रेडिय'ग्राफार्स दङ लेब टेक्निशियान्स दङ फार्मासिस्ट दङ फार्मासिस्टआवबो पस्टआ गोबांथार दङ जायफ्रानोखि फार्मासिस्ट लाइनाव फरायनाय दङ स्टाफ नार्सआथ' गोबांथार दंखायो बेबो क'क्राझाराव पस्टिं जागोन अके दा बेखौ दोनथ'नानै दानिया नन टेक्निकेल होनोबा ड्राइभार दङ नै बेवहाय बे ड्राइभारा ग्रेड 3 साख्रि बेवहाय 10 पास खालामनानै LMB लाइसेन्स थाबानो नोङो बेवहाय मोननो हागोन दानि जोङो 4 ग्रेडखौ नायनोसै जे एप्लाइ खालामनोबो बेसेबां क्राइटेरिया नांगौ 4 ग्रेडआव दा बे मोनसे नटिसमोन बे नटिसआ नायोबा नै बे जाहैबाय 2023 आवनो ओंखारदोंमोन माने बे जाहैबाय केन्सेल जादोंमोन दे बे 4 ग्रेडआ केन्सेल जादोंमोन आरो बे धुब्री मेडिकेल कलेज बेनिफ्राय हमना ला क'क्राझार दङमोन आरो लोगोसे नगाव दङमोन आरो लोगोसे गोबां रोखोमनि दङमोन आरो दा बाहाय जेनाखि 4 ग्रेड फैदोंमोन ना नलबारियाव दङमोन बे माने केन्सेल जादोंमोन अके माने एग्जामानो जायासैमोन नाथाय बेखौनो देग्लाय रि पस्ट होनानै एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो मोनफिनसिगोन बेखायनो आं बुंदों जे नोंथांमोना मा नैबे क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय पस्टिंखौ मोनगोन दानिया
बे जाबाय मिनिमाम फरायनाय मिनिमाम फरायनाया जाहैबाय नोंथांमोना क्लास 8 पास जानांगोन आरो बे क्राइटेरिया सेम थागोन मिनिमाम माने नोंथाङा मात्र क्लास 8 पास बा 9 पास 10 पास जाबाथाय बे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन सेलारिया नैबेखिनिसिम मोनगोन आरो ग्रेड पेया बे थायो आरो नाथाय 8 पे कमिसन नाङोबा नोंथांमोननि सेलारिया बारायगोन डाइरेक्ट नोङो 40,000 खाथियाव मोनहैगोन ग्रेड 4 बाबो आरो ग्रेड 3 आ हमना ला 50,000 नि बारगोन जेब्ला 8 पे कमिसना स्टेटआव नाङो आरो इमप्लिमेन्ट जाथारोबा नेक्स्ट फाइनान्सियेल इयरनिफ्राय दा खोथाया जाहैबाय दानिया मेक्सिमाम क्राइटेरिया माने दाना आसाम स्टेटआव ओरैबायदि रुल्स खालामबाय पलिसि खालामबाय ग्रेड 4 साख्रियाव क्लास 8 पासनिफ्राय बेनिफ्राय एचएस पासआल' एप्लाइखौ खालामनो मोननाय खालामना होबाय माने जायफ्रा एचएस पासनि बारा आई मिन माने डिग्री पास खालामबाय अके ओरैबो जानो हागौ खायसे डिग्री पास खालामासै बेक थाबाय अब्लाबो नोंथांमोना एचएस पासनि केटेगरियाव गोग्लैगोन माने डिग्री पास जायासै नालाय नाथाय जायफ्रा डिग्री पास खालामबाय दानि जुगाव ग्रेड 4 साख्रियाव आसाम स्टेटआव मोननो हाला बेखौ माने बन्द खालामबाय आरो नङाबा क्लास 8 पासनि साख्रियाव हमना ला बावहाय पियन लेभेलावनो जुदि डिग्री मास्टार्स डिग्री खालामनायफोरा जुदि लायोबा क्लास 8 पास 10 पास मोननाय नङा स' बेखायनो बेखौ बानायबाय आरो दा बेखायनो दा क्लियार जाबाय जे क्लास 8 पासनिफ्राय आप टु हाई सेकेन्डारि पाससिम नोंथांमोना दङबा बावहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दा बिनि सेलेक्सन प्रसेसा बोरै जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थालांखासै जाहाथे बयबो नोंथांमोना क्लियार जायो अके बैसोखौ नायग्रोनोसै दा बैसो होनोबा मिनिमाम स' मिनिमाम 18 इयार्स दे एन्ड बेनिफ्राय जोंनि एसटिआ 45 इयार्ससिम माने 18 निफ्राय 45 इयार्ससिम बे पोस्टआव जोंनि एसटिफ्रा एप्लाइखौ खालामनो हायो दा बिनि भेकेन्सिया नायोबा थांनाय बाराव क'क्राझाराव जोंनि एसटिपिआव 20 भेकेन्सिया दङमोन आरो देग्लाय एसे बारायगोन बे लास्ट 2023 आव अफिसियेल नटिस होनायमोन बेनो केन्सेल जादोंमोन नालाय दा बेखौनो फिनसिगोन 20 नि बारा थागोन पोस्टआ दा बेखिनि आरो जिखुनु जाया जोंनि एसटिपिआ आसामाव 10% साख्रि मोनो अके 10% साख्रि मोनो आरो जुदि हमना ला 100टा जुदि पोस्ट फैयोब्ला जोङो मा 10टा जों सिटखौ मोनगोन अके 10 बेनिफ्राय जुदि 200टा मोनबा जोङो 20 जोङो मोनगोन माने थांनाय बाराव क'क्राझाराव 200 पोस्ट दंमोन आरो नाथाय देग्लाय बारायगोन जायखिजाया आसाम स्टेटआव जों बेखिनिखौ मोननो हायो दा बेखायनो जों बुजिबाय जे बेनि फरायनाया मिनिमाम क्लास 8 पासनिफ्राय आप टु एचएस पास लेभेलसिम नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो थांनाय बाराव जेनोखि DHS दंमोन ना जेनोखि DHS 191 ना 193 पोस्ट ओंखारदोंमोन बे जाबाय DHS नि जेराव DHS होनोबा नोंथांमोना जेराव PHC थाबाय मडेल हस्पिटाल थाबाय बेवहाय पोस्टिं मोनो आरो DME होनोबा मेडिकेल कलेजाव नोंथांमोना पोस्टिंखौ मोननो हायो दा नेक्स्ट लेभेलाव आरो गोदान साख्रि फैगोन बेनो जाबाय ADRE गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे ADREआ माब्ला ओंखारगोन होननानै माने आं खोन्थाबाय थादोंमोन सिगांनिफ्रायनो आसामाव स्पेशल टास्क फोर्स होनाय STF बानायदों बे STFआनो बे खामानिखौ मावगासिनो दङ दा हेल्थ सेक्टरखौहाय बिथांमोना डाटाखौहाय रिपर्टखौ होग्रोबाय जे 33,000 जेनोखि पोस्टआ एसे बारा दं बेखौ फोसावबाय आरो दा बावैनो ADRE होनाय लोगो लोगो गोबांथार डिपार्टमेन्टेल जेनोखि जमा जानानै मोनसे कम्बाइन एग्जाम जायो नालाय बेखायनो खायसे खायसे डिपार्टमेन्टआ माने खायसे डिपार्टमेन्टआ माने डाटाखौ हरथ'वाखै जानांगौ बा हरजोबनो हायाखै जायनि जाहोनाव बिथांमोना पोस्टखौहाय एलाउ खालामनो हाथ'वाखै बा खोन्थानो हाथ'वाखै आरो बे समजों लोगोसे बे आगस्टआव गासैबो जाजोबगोन आरो आगस्टआव एप्लाइ खालामनानै नोंथांमोना अक्ट'बर आरो नैबे नभेम्बराव एग्जाम होनानै थाब साख्रि मोनगोन आरो साख्रि होनोबा जों मिथिखाबाय फाइनान्सियेल इयार 2027 नि 31 जेनोखि मार्चसिम टाइम दङ अके बे 2027 सिम मोनसे फाइनान्सियेल इयार लादों दा बेयाव नोंथांमोना साख्रि मोनगोन नाथाय साख्रिया 2 लाख होगोन नाथाय बे नङा जे देग्लायनो होजोबगोन बे नङा आरो नेक्स्ट जेनोखि 5 इयार्स सरकार दं नालाय बेखिनिसिम माने बिथांमोना 2 लाख साख्रि होगोन आरो नेक्स्टआव नोंथांमोना स्कलारशिपनि सायाव भिडिअ लाबोगासिनो दङ